देग्लाय बोसोरनि जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसामनि जि रिजाल्टनि जि एसेसमेन्ट आरो बिटिआर ओनसोलनि आरो बर' मिडियामनि मेट्रिकनि जि रिजाल्टनि एनालाइसिस बेखौ खालायखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो जोङो मेट्रिकनि रिजाल्ट आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव जायफोरा साक्सेसफुली उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ जोङो बरायदों। लोगोसेनो जायफोरा फेल जाबाय बिथांमोना जाहाथे फिन नेक्स्ट फैगोन बोसोराव गोसो होनानै जाहाथे नाजाफिनो आरो आनजादाव मोजाङै जेरै उथ्रिसार जायो बिनि थाखाय बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय आपिलखौ जों लाखियो। बे बेलायाव मेट्रिकनि आनजादाव जोङो नुबाय जे चिरां जिल्लाया नैथि बोसोरनि थाखाय थांनाय बोसोराव आरो देग्लाय नैथि खेबनि थाखाय बिथांमोना आसामनि टप जिल्ला हिसाबै रिजाल्ट खालामनो हादों। बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव। आरो बेयाव बाक्सा जिल्लाया थार्ड पजिशनाव मोनदों बिटिआर ओनसोलनिफ्राय। बेबो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। हायार सेकेन्डारिनि जों रिजाल्टखौ नायबाय जे बेयाव आर्ट्सनि जि स्ट्रिम दंमोन बाक्सा जिल्लाया आसामनि जिल्लानिफोरनि गेजेराव टप बिथांमोना पजिशन रिजाल्ट खालामनो हादों। आरो तामुलपुर जिल्ला बे जिल्लाया साइन्सआव टप रिजाल्ट खालामनो हादों। आरो बे मोननैबो जिल्लाया बिटिआरनि बड'लेण्ड ओनसोलनि जिल्ला। दा बेखायनो थांनाय समफ्राव जोङो नुबोदोंमोन जे मेट्रिकआव जोंनि जि चिरां जिल्ला बा कार्बि आंलं वेस्ट कार्बि आंलंआ लवेस्टआव थायोमोन। नाथाय लासै लासैनो ग्रेजुवेलि फरायसा फरायसुलिनि नाजानाय, बिमा बिफाया जोथोन लानाय, फोरोंगिरिया मोजाङै फोरोंनाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि जि रिजाल्टनि जि पार्सेन्टेज पास पार्सेन्टेज लोगोसे क्वालिटि बिथांमोननि पारफरमेन्सआ खोब मोजां जाबोदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 2006निफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आथिखालाव गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बा मोनसे जावरिखांनाय जों जि मोनसे इनिशिएटिभ लादों बेनिबो मोनसे इम्पेक्ट दङ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै फोथायो। आरो बेखायनो जोंनि जि मोनसे नाजानाय बे नाजानाया कन्टिनिउवासलि थागोन। आरो बे बेलायाव गार्जेन, फरायसा फरायसुलि, फोरोंगिरि बयबो नाजायोब्ला बर' मिडियाम आरो बर' ओनसोलनि बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलि आरो गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय बर' फरायसा फरायसुलिफोरनि रिजाल्टआ आरोबाव फैबाय थानाय 5-10 बोसोराव साबसिन हामसिन जागोन होननानै जोंहा गोसोआव फोथायनाय दङ। गोजोन गोरोबथानि उनाव जि मोनसे पिस आरो गोजोननि मोनसे जि थासारि फैबाय बे पिस आरो गोजोन थासारिनि थाखायबो दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टआ बिटिआर ओनसोलाव ग्रेजुवेलि बियो साबसिननिफ्राय साबसिन जाबोदों। आरो बे बयनिबो रायजो राजा आइ आफानि बे मोनसे नाजानाय। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेलि माखासे जोङो एजेन्डा तयार खालामदों। गलाघाट जथुम्मायाव जोंहा बिनि थांखि आजावखानाय दङमोन। आरो गिबि थांखि हिसाबै जायफोरा डिग्रियाव फरायबाय थादों आरो पोस्ट ग्रेजुएसन खालामबाय थादों पिजि आरो आन्डार ग्रेजुएट बिथांमोन आरो अलरेडि जायफोरा ग्रेजुएसन आरो मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय सिभिल सार्भिस ओरिएन्टेसन प्रग्रामनि थाखाय डिस्ट्रिक्ट आरो साब डिभिजन लेभेलाव जोङो 200 स्टुडेन्टखौ हांख्रायनानै जायफोर प्रफेसनारि आइपिएस आरो आइएस हिसाबै दा इन सार्भिस दङ। आरो दिल्लीनि बिकन जि आइएस एकाडेमि बे बिकन माने कचिं इन्स्टिटिउटनिफ्राय जोङो फेकाल्टि लिंहरनानै गोख्रैनो जोङो ओरिएन्टेसननि खामानिखौ जों स्टार्ट खालामगोन। बेजों लोगोसे जाय फरायसा फरायसुलिया दिनै क्लास 9, 10 आरो 11, 12आव दङ जायफोरा माने हायार सेकेन्डारियाव फरायबाय थादों आरो 9, 10आव फरायदों बिथांमोननि रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय आरो बिथांमोनखौ मटिभेसन होनो थाखाय फारसेथिं क्लासनि जि मोनसे सम बेयाव जोङो जेरैबायदि मटिभेसन काउन्सिलिं होनांगौ फोरोंगिरिखौ लोगो हमनाय, स्टुडेन्टखौ लोगो हमनाय, गार्जेनखौ लोगो हमनाय बेथ' जोंनि मोनसे कन्टिनिउवास प्रसेस। आरो बेनि अनगायैबो स्पेसियेलि मेडिकेल इन्जिनियारिं आरो प्रफेसनेल कर्सेसनि थाखाय जोङो मोनसे गाइडेन्स आरो मोनसे काउन्सिलिं
स्टार्ट खालामनायनि थाखायबो जों गलाघाटआव थांखि लादोंमोन बे हाबाफारिखौबो जों गोख्रैनो आरम्भ खालामनो नागिरदों गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे जायफोरा फरायखांबाय बा सोरबा ड्रप आउट जाबाय बायदिसिना कारननि थाखाय बिथांमोना गावनि माने फरायनायखौ कन्टिनिउ खालामासै किन्तु बिथांमोना गुबुन गुबुन सेक्टराव गोसो जेरै स्किल भकेशनेल आरो गुबुन गुबुन जिखिनि दिग दङ फार्मिं बे दिगखौ नोजोर बोनानै एन्टारप्रिनियरशिप जि मोनसे ट्रेनिं प्रग्राम मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव बा जोंनि आनसलिक लेभेलाव जोङो जोंनि इयुथफोरखौ लानानै जिहेतु आनएमप्लयमेन्ट सेक्टरा दा गोबां आरो प्राय 3-4 लाख बर' इयुथफ्रा दिनै इडुकेटेड आनएमप्लयड बिथांमोना साख्रि नागिरनानै दङ दा बेखायनो फार्मिं ट्रेनिं स्किल भकेशनेल बे गासैखौबो नोजोर बोनानै एन्टारप्रिनियरशिप ट्रेनिंनि फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन जायफोरा माने लन होयो बा बिथांमोना सापर्ट खालामो गुबुन मोनसेया जाबाय बेंकखौ जोङो लिंनानै लाबोगोन आरो ट्रेनिं इन्स्टिटिउसन बे ट्रेनिं होग्रा माखासे जायफोर इन्स्टिटिउसन एजेन्सिफोर दङ बिथांमोननि गेजेरजों जोंनि इयुथफोरखौ सेल्फ सास्टेइन आरो सेल्फ एमप्लयड इनकाम जेनेरेशन सेक्टरखौ गोसो होनानै जोङो बोरैहाय ग्रुमिं आरो मबिलाइजेशन खालामनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि थांखि बायदि जों गोख्रैनो बेखौ लन्च खालामगोन जोंनि बर'नि जिखिनि पर्टेल मिडिया दङ आं लोगो मोननाय हिसाबै फोरमायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गेरेमसा माहारि दानाय बर'नि नखर गामि आरो ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थाखाय जोंनि इयुथखौ बिथा खालामनानै बर' लाइमोनफोरखौ बिथा खालामनानै बिथांमोनखौ सेल्फ एमप्लयड खालामनाय आरो प्रफेशनेल कर्सआव थांनाय लोगोसेनो सिभिल सार्भेन्ट हिसाबै बिथांमोनखौ जाहाथे जोङो मोननो हायो आरो बे बिथिङाव एबसुआ जिखिनि मदद होनांगौ आरो जोङो जेरैबायदि बिथांमोनखौ गाइडेन्स होनांगौ बिभिन्न इन्स्टिटिउसनफोरखौ लिंनानै बे ट्रेनिंनि बेबस्थाया इमिडियेटलि एबसुनि एजेन्डा बायदियै आरम्भ जागोन आं बेखिनिखौ दिनै गासै जोंनि बर' फरायसा फरायसुलि आरो बर' इयुथफोरनो आङो दिनै मिथिहोबाय गोजोन्थों